अमाखौ जा रायजोफोर खिन्थु अमाजों दाजा जानो अमाखौ जा अमाजों दाजा जा गावसा बारस' बुरस' गाबो गुदिनिफ्राय गाबनांगौ मोजाङै बुजिनानै गाबनांगौ थार खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाबाय दा बे समाव दंफैयो आङो नैबे कसुगावनि सुजित नार्जारी मेम'रियेल पार्क बे नेशनेल हाइवे सेरावनो बेवहाय सिगां सान्दियाव मैदेर ओंखारबाय थायोमोन आरो बे मैदेरा मानसिजों गोमोन जाथारबायमोन नोंथांमोना बयबो नुदों जानो हागौ मानसिफोरा बेवहाय आदार होयोमोन मैदेरनो आरो मैदेराबो बेबायदिनो जायोमोन जेबो खालामामोन आरो हाग्रानि मैदेरा फैनानै थाफैयो दा बियो रायमना एक्सप्रेस रेस्टुरेन्ट एन्ड धाबा दा एसे मानिबा जाहोनाव बन्द' जाथ'दों सिगाङाव बियो बागुरुम्बा हटेलमोन आरो दा बे सेरावनो जोंनि बयजोंबो मिथिजानाय लाखि गयारी बिथाङा गावनि थाग्रा खुलि गावनि थाग्रा न' बेखौ लुफुंबाय आरो दिनै बेखेवनाय हाबाफारि बेनि एसे हरै आफां साइडआवमोन आरो बेनि सिगांनि न'आ दा बेवहाय न' गोदान लुबाय आरो बेवहाय थाफैबाय दिनैनो बेखेवनाय हाबाफारि आरो बे बेखेवनाय हाबाफारियाव फैनाय नामैनो आङो एसे भिडिअ खालामबाय नोंथांमोना नायलां आरो नायनो सोलाबाबाथ' माथो होनबावनो दे नैबेनो नेशनेल हाइवे एकदम सेरावनो बिराद मोजां जाबाय नैबे हटेल सटेल माबा माबि खुलिनो हासिगोन आरो बेयो ओरैनो रायमना एक्सप्रेस रेस्टुरेन्ट बेवहाय खाथियावनो दंखायो ओरै हाया बेसेबा गुवारखा गासिबो एकदम बिराद मोजां प्लेनिंजों बानायखाबाय थिंनि बेरा होबाबो औवाला गोगोमखा आया हाबबाय नै दाउ सावदों दाउ सावनाया खेबजाया दाउ सावनाया खथ्थ' मोजां नुयो औ बे खेबसे उनाव मोनामबिसि मादों बिसि बियो मोजां मोजां माबा सावदों बिसोर दाउ लकेल सावदों रायनायजों लोगोसे फुल गायनाय फुल गायनानै बिफां गायगोन बेबायदि एकदम मोना गुना जेबो गिनांला आरो हरनि समाव बाहेरायाव ओंखारनांला न' सिंजों हरै लामा दंखायो फायखानायाव डाइरेक्ट हाबग्रा उसुबिदा जाबाबो जेबो दिगदार गैया माबा ओंखाम संग्रा आया ओंखाम संग्रा ने स्टर रुम बे होनबा माल माथा दोनग्रा ए औ बिमा बेयो लाखि गयारिनि दे न' गोदाना गासिबो खारबोजोब्बाय गोजामनिफ्राय मादै लाबोजोब्बाय ए मोजां मोनदोंना थाफैनानै न' गोदानाव मोजां मोनदोंमोन जायगायाथ' बिराद मोजां दे नैबे ओंखाम संग्रा खेबजोबगोन गासिबो माइ ना मा जाखो बेबा र' खेबजोबगोन दाउ माबा माबि लाजोबथारबाय नै गासिबो बेदर सेदरबो दंजोबखायो आलासि फैबावगोन नैबे र' बेदर लानांगौ खेबसेनो बिनानाव लाखि गयारिनि बिनानाव सन्दना गयारि ना हजों थाइसुगुरियाव मोनलांनाय ए दे बिसोरबो आलासि जाफैदों न' गोदानाव आरो नैबे बिजावजालि बियो समा ना सम्फा होनोमोनथाय समा बियो र' नबिनगरनिमोन हजों थाइसुगुरियाव मोनलांदों हाबा जाहैदों ओमफ्राय आंहाबो मैनागुरिनिमोन बेदर एवदों औ जाजोबगोन संखाबाय बिनाव जायोना बिजामादै जायो थाइसुगुरिनि गोदोनि आंनिनो बिदा गेदेर लोगो बायदि जाहैखाबाय नंगौ औ दे रुम मोनसे रुम मोननै गथ'फ्रा गेलेदों रुम मोननै मोजां जादों बेहाय
टाइल्स जाबसिगोन हास्लाबा जादों नालाय एसे उनाव जाबगोन बे टाइल्सखौ रुम मोनथाम बेनो आरो ओरै बेसेबांबा गोलावखा आरो 15 बिगासो दंगासै ओरै नुहुरस'आ गय बागान थालिर बागान बेबायदिनो बागान खालामजोब्बाय लासै लासैनो बागाना फिथाइ थाइबोबा माखौ लाथ्र'नो जायोसै आरो साहा मोनलोंलायबाय बे सार सिनायखायो बे आंनि माबा लोगो उन्दैनि लोगो होमबाबो देरसिन बैसोआव बेबो आंनि लोगोआनो जाहैबाय बेनि सोमोन्दै मालाबा आलदा भिडिअ लाबोनांसो एसे मोजाङै बेखेवना होनो बेखौथ' सिनायखायो नोंथांमोनहा अमा जालायबाय नै अमायाथ' न'आव जानो हाया जाहैबाय मिथिखायो थारमाने ओरैबायदि गासिबो प्रग्रामाव फैनो मोनबासो खुसि जायो औ दा सोरबा बिदिनो बिजय दर्शन औ बबावबा माबा मा होनो जामाय दर्शन ओमफ्राय बबावबा बार्थडे दै सारनाय हिनजावफोरनिबाबो थांनो लुबैयो दै सारनायाव बेखायनो आंखौ लिंनो दाबावथासै आं न'आवहाय माने अमा बेदरखौ मोनजाला नालाय कट बन्द' बायदि जाबाय नाम्बाराथ' बिथांनाव बिहरबा मोनगोन मबाइलाव औ दा ओंखायनो अमाया आंनि थाखाय फेभारेट जाथि हिसाबै आं बुंला लाखिथावथाव जायो नालाय ओंखायनो जाग्रा हिसाबै फेभारेट बेक्तिगत हिसाबै अमाखौ जा रायजोफोर खिन्थु अमाजों दाजा जानो मिथिबाय अमाखौ जा अमाजों दाजा जा थारमाने प्रेसारफोर जायोबा दुं दावदाव थालाबायगोनलै बेनिबो बिदिन्थि मेरला दङ बिदिन्थि दं आंना लोगोआ बेसेबां मा जालालांदो दुं दावदाव जालालांजोबबाय आरो अमा जानायाथ' बिराद जाबाय ओमफ्राय प्रेसार माबा माबिनिफ्राय बासायनायनि माबाफोर फर्मुला स्पेसियेल दं नामा बे दं बे जाहैबाय फुङाव सिखारना खारनांगौ एक्सारसाइस खालामनांगौ ओमफ्राय बेलासियाव खारनांगौ गावनि देहाखौ गाव मोजां लाखिनांगौ दा बेनो आरो ओमफ्राय जिनिसा जाहैबाय मा सारा बे बेमार गोनांखौ आं जाहोनाखैलै दाजा बे बेमार गोनांफ्रा बे थाजा मानसिफ्रा जा ओमफ्राय देहाखौ बानायना ला ओमफ्राय दे हामबायसै जाबाय बाथोन ना फानलु ना मस्ला ना मा सोमोन्दोफोरखौ मारै जायोमोनथाय बेवाइ खोथाखौ गावस्रा बारस' गाबो गुदिनिफ्राय गाबनांगौ मोजाङै बुजिनानै गाबनांगौ थारमाने लाखि गयारिनि बिफा थैलांबाय बोसोरब्रैसो जाबाय बेखौ गोसोखांनानै दिनैनि नैबे गिदिर प्रग्राम गिदिर हाबाफारि गोसो खुसियै रंजा बाजायै नैबे न' गोदान हाबनायाव बेखौ लाखि गयारिनि बिफा थैलांनायखौ गोसोखांनानै नैबे बिनानावफोर जानाय बे मादैमोनहा गाबदों गोसोखांनानै बियो हजों गोजौआव मोजां जायगा मोनहैथों होननानै नोंसोरो दिनैनि हाबाफारियाव प्रग्रामाव दहाय एसे आर'ज खालामखादों दा खालामखादों आंथ' होनबाय थाखादों जोंहा थांनाय समबो जाबाय नैबे फंबाया नोंथांमोना सिनायगोन सोरबा अमर लाखि गयारिनि बिबोनां आं दहाय सन्दना गयारिनि फिसाय जाहैबाय आरो मैनागुरिनि थाइसुगुरि दासो सफैखादों आङो सफैनाय फुङावनो ओमफ्राय एसे थोदेरनाय लायब्रबनाय जादों आरो एसे बेदरफोर दे दा आलासियाबो फैबाय थासिगोन जों थांनोसै जाहैबाय आरो थांनोसै गासिबो नोंखौना नुदियाब्रा दे थाथ'दो बेबो माबा लाखि गयारिनि बिबोनां बिब' बिनानाव बुरजा दंथार नालाय गंगा गयारिनि फिसाय जाहैबाय आरो बेहाय ना एकदम बनगाव ओरै माबा रायमना बेरायहैयोब्ला माब्लाबा नोंथांमोना एसे लामा सामा आन्दायोब्ला रायमना नेसनेल पार्क बा चौधुरि घाटआव बेरायोबा एसे खबर लानानै कन्टेक्ट खालामनानै बेरायबोनो हागोन आरो दे होमबा ओंखारबोबाय जोब्बाय प्रग्रामा जाबाय थागोन गोजोनथोंसै